এডিসি কেননি বিসিমা ক্লাইজাক মধ্য কানপুরনি চাচু পাড়ানি 63 ফ্যামিলি 63 ফ্যামিলি 208 ভোটার ডাল বিডাল ধোনক্রংনি ইয়াকারৈ বুবাগ্রানি হানसा मथाओ बो किना हाबाय बायसा बरक ग्रेटार टिब्रालेन सामथानि बरक बुबाग्राबो बेन तंनाय बुबाग्रानि बिनि कापमानि मुक्तिनो तिनि दफानो मुक्ति रिनानि हनै बरक पयतो सावैनो तिनि बरक दाल बिदाल अ दरतिनो तिनि अ बदला किसा मथाओ हाबाय बायसा तिनि मोट दाबुक जरा जे तिनि साफुङै 268 परिवार दाबुकबाय तिनि विभिन्न राजनीतिक दलनि चिनि तिप्रा मथाओ बुबाग्रानो चुबाना बागै हाबायबाय तिप्रा मथा फान्यारनो खाबाय खुबाय लामसगो तिप्रा मथा फान्यारनो खाबाय खुबाय लामसगो बुबाग्रानि यागनो क्रा खान्यारनो खाबाय खुबाय लामसगो आगे के बो बदल तंमानि आं आगे फार्स्ट दङ सिपिएम एरपर आइपिएफ किसा दंखा एरपर तिनि निसालका तिप्रा मथाओ हाबाय अबनि या गलो तिब्रा मथा ओ फाइना बागै नक नक थाङै पसार खायमाने ताम हनै पसार खाय नंना जों तिनि सासो एलकाबो जों तिनि क्लाबनि सारेबो आजु लाखा आजुगै सालायनाय जों जगन्ते राजासे बाजाव गबा जों राजाना सापर्ट खालायसिनो माने राजानि बुंते जों प्रजा खायदा पारा पारा थाङै प्रजा खाय जतन गयसिबायो जों तिब्रा मथान थांसिनाय नै आमति खायनाय जों मानसुगै दिनरा आइसा सभा खायलायगा बोसोक जरते नंनि वानसुमुं तंग सामुं काहाम खायनो हनै जों त वानसुगैनो फायर काहाम खायनो हनै आगि जत नेतारं साइथांबो खायनो नै कुनु केबो खाया ओंगे ताबो राजा जखन बाजाखा बरनो जों आसा बरसाखाय लक लक बनसिमना आसा बनसिमना बिसा साइजबले ना बिसे गताय जो कैंडिडेट न मत आसाता नर काहाम खायनो कपलाय खायनो बेले तिनरा जों काहाम कपलाय खायनो न वानसुक तंता जे तिनिनर बो बदलनो याकारि फाइमाने अर बुबाग्रानि बाना तलाव आंखे आइपिएफ ति तिब्राले न तंगनि न आदि एंगा तंमानि न कुनो आदं रक चंजाकदा आं कायसा आदं चंले चंजाक न एंगा आतफन आं म बुबाग्रा न माने हामजागै जतसे थानसा खेंनायखे बन मानखे बा जिनि अ त्रिपुरा देशे हामनाय के बं खाजत जागा थांगे काउ तैसा साबु मानो नांगो नां बिं काउ के ते बय नेता गोबां मा नेता फन बुबाग्रा सामते बय साफन बिं काउ ते बय नांरि माया आ बुबाग्रा ब सामुं जिनि बागै तां तं निसे बना आसावै बना बिसास खाय जिनि मानथाय जुम जतन मानसौगानो आते हिनिसे आं आसावै अर फायो नंनो के त्रिपुरा मथा बदलनि नंनो तामो त्रिपुरा मथानि न ताबो अर तामो सावै तु खनंनो आंनो केबो साया आं राजा मबाइल रावनो ओ राजा त्रिपुरा मथानि सामुं खायो जत एलान सुंखा थानसांखा ने ब्राव सालायो ओंके सामसे तैसा कावगि थांखा राव हुनो ओंके राजा कामनुखा तामखा ओंके खाराव जाखा आंबो ओंके बयनो बसाखा फाय खारमा सिंसा जिनि बागिसे बले आसु काहामके सामुं खायना हे तमसे जिनि बरंनो बर ताबु आरो आमतिखे नस्त खायले तंका फायदि नेताराव जे स्पंसिथ जुमपुरा थानसां लाया नो ने आबनो वानसुक आंबो खायखा बयनो बसा नके बो बदलनो याकारि फाइमाने तिनि आं सिपिएम न या करे है सिपिएम कय बजर खायका ता आं सेरे फानि जिमि सिपिएम तामनो चाजा गेंनि फायगा नर आं कुनो चाजा गेंगे आं राजा बुबाग्रा तो चाजा है आं केमनो कुन चाजा या हाय आं बुबाग्रा जे संगठन खायने नै ब हाके आंनो चाजा है ओ एडिसि संमारिनो के सारनो कपलाय खायने जनर बुबाग्रा न